लकेलावहाय भिडिअ खालामोबा माखासे मानसिफोरा रागा जोङो नालाय बेखौ मा होननांगौ दे? मानो रागा जोंनो मोननांगौ बेखौलाय खालाम बयहाबो मोनथाय दंखायोना गावबागाव गोसो मा खालामो मा खालामा बयहाबो आजिखालि बेल' नङाना दुनियानि मानसिफोरनो बिदिनो फेसबुक बहाबा माबा ससियेल मिडिया बायदिसिना हगारलाजोबोना रिल्स बानायो। माने मानसिफ्रा भिउस मोननायनिसो भिडिअ खालामो होननानै बुङो नालाय बेखौ सोंदों आं। बेलाय मेगन सानानैसो बुंनाय जाखायोना मेगनसो साखायो गावबागाव गोसो बिदिनो नुथों एसे डेभेलप जाथों जायगानि माबा एसे बेखौसो खेबनाय जायो दा मेगन सानासो बुंनाय जादों बेयो आरो बेल' माबायाना बयहाबो गासिबो दालाय नुजोबखायोना मबाइलावलाय। जायना चेनेल दङ बिथांमोनहा माने बानायखागोनानो। हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननो माखासे खोथा शेयार खालामनो लुबैदों बे दिनैनि भिडिअजों। स' लोगोफोर नोंथांमोनहा अननानै खोनासंबानो जाबाय। लोगोफोर आं जे माने जोंनि लकेल एरियायावहाय माने फुटबल खेलायानो जा बायदिसिना प्रग्रामानो जा बेफोरबायदि प्रग्रामावहाय माने आं भिडिअ बानायो। दा बे भिडिअ बानायनायावहाय माने गोबां जेंना जेंसि माने दुखुनांथाव माबा माबि सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा माबा माबि होनजानाय बिनिफ्राय जेबो भिडिअ खालामबाबो जेबो रिसपन्स खालामजायै बिनिफ्राय मिडियानि मानसिफोरजों माने रागा जोंजानाय बेबायदि जायो आरोना। दा माने बेखौनो बुंनो सानदों जे आं माने जोंबो लकेल एरियानि मानसि नालाय जेनेबा लकेलनि भिडिअ बानायग्रा नालाय ब्लगार नालाय जोंबो भिडिअ बानायनो लुबैयो। दा बिदियावहाय माने भिडिअ खालामनायावहाय जोंबो माने रागा जोंजायोब्ला सोरजोंबा माबा होनजायोब्ला गोसोआ बायो आरोना भिडिअखौ मोजां बानायनो गोसो जाया बा भिडिअखौनो बानायनो गोसो जाथायखाया। दा बिनिखायनो आं खावलायदों जोंबो माने लकेल हिसाबै माने भिडिअ खालामनो मोननांगौ आरो जोंखौ रागा जोंनो मोना। जुदि जोंनि मा होनो गोरोन्थि जादोंब्ला जोंखौहाय माने बुंनांगौ आरो बाबुमोन एसे दोरोद बाहाबा ओरै साइडआव था बिदि होननाय जानांगौ आरो डाइरेक्ट खाप होननो नाङा आरोखि ना, रागा जोंनो नाङा बिदिबाथाय माने गोसोआ बायो आरो। दा बेखौनो बुंनो सानबाय। आंनावहायबो माने बोसोरनैनि एक्सपिरियेन्स दङ। आंखौ जाय नोंथांमोनहा दिनैसो नुदों मैयासो नुदों बिथांमोनहा गोदानसो साननो हागौ आंखौहाय। माने आंनावहाय बोसोरथामनि एक्सपिरियेन्स दं लोगोफोर। नैबे बे आंनि चेनेला माने बोसोरनैल' जादों। दा बिनि सिगां आङो बोसोरसे सिगाङावहाय जानला मोनला भिडिअ हगारलाबायोमोन आरोखि ना। दा बै सिगांनि माने चेनेला जानला मोनला भिडिअ हगारनायखाय भिउस फैयिनि थाखाय पासवार्डफोर बावलाजोब्बायमोन नालाय। दा बेनिखायनो नैबे चेनेलखौहाय माने बानायनाय जादों आरो दा बेवहाय एसे साबसक्राइबारा बारा जाबाय। दा बेखौनो खोन्थाबाय आङो। आंनावबो बोसोरनै एक्सपिरियेन्स दं। आंनावहाय नै बे चेनेलावहाय नाय 2 बोसोर जाबाय माने बेवहाय गासै भिडिअआ मोनबेसे जाखो 1000नि बारा जाबाय आरोना 1000खौनो हमना लादो। दा बिदि आरो बिनिफ्राय बेना साबसक्राइबारा खम होननानै नेग्लेक्ट खालामनो नाङा आरोना। माने नैबे भिडिअखौ नाय बेयो फुरा 1 लाख भिउस फैदों, 1 लाखनि एसे बारा। आरो नैबेफोरखौ नाय बेफोर प्रग्रामनि भिडिअ बल खेलानि फुटबलनि आरो गोबां दङ लकेलावहाय माने भिडिअ खालामनाय बैसागु फांसननियानो जा मानिबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि प्रग्रामानो जा थैनाय सान जोनोम सान बेफोराव आङो भिडिअ बानायो। दा बेफोरावहाय आंखौहाय माखासे मानसिफोरा नुखायो सिनायखायो मिडियानि मानसियानो जा मायानो जा। दा अब्लाबो माने मा होननांगौ माने जों बेनिखायनो आं बुंनो लुबैयो माने जोंबो लकेल हिसाबै भिडिअ बानायनो मोननांगौ आरो बानायनो मोनाबाबो मोनासै। बेनिफ्राय रागा जोंनो नाङा भिडिअ बानायनायखौ, गोसोआ बायो। माने आं भिडिअ बानायनायजों नैबे 1 लाख भिउस फैबाय। बे 1 लाख भिउसआवहाय माने 1 लाख जन मानसिया बे भिडिअखौ मिथिबाय उमुगावहाय जोंनि एरियायावहाय माने प्रग्राम जादों एरखम जादों होनना मिथियो आरोना। आं भिउसनि थाखाय खारफाया दै, भिउसनि थाखाय खारफाया आङो। जाहाथे बेफोरबायदि प्रग्रामाहाय जेनेबा माखासे मानसिफोरजों मिथिजानायनि थाखायसो आं बे प्रग्रामनि भिडिअखौ बानायनाय जायो। दा बेखौनो आं खावलायबाय। बेनिखायनो लकेलावहाय माने भिडिअ बानायनो मोननांगौ जोंबो। बै सासे सानै रागा जोंलाबायनानै बिदि खालामनो नाङा आरोना। माने सापर्टसो खालामनांगौ, नुदोंब्ला शेयार खालामना होनांगौ बिदि आरोना। दा शेयारबो खालामा माबो खालामा ओंखायनो बिराद दुखु मोनबाय आरो। खस्थ'नि फिथाइया गोदै होनदों। दाबो नै आङो खस्थ'नि फिथाइखौ मोनथ'वाखै लोगोफोर। दा बेसे गोबावनि उनावहाय मोनो बेखौ नेनोसै। दा नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम। माने जोंनाबो न'आवहाय बिमाजों आंजोंल' नालाय बाहेरायावबो बारा भिडिअ खालामनो हाया। माने न'आवहाय मानसि थायोब्ला गोसोबायदि बेरायनो हागौमोन आरोखि ना। आरो थाखा फैसानि प्रब्लेम फाइनान्सियेल प्रब्लेम
दा जोंनावहाय माने आंबो खामायनो रोङा, बिमायाबो खामायनो हाया, बिदि आरोना। दा बिनिखायनो नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम, जाहाथे नुसनबायदोंब्ला शेयार खालामना हो। माने दा नोंथांमोनहा ओमफ्राय सापर्ट खालामो खालामा नोंसिनि सायावसै। आं भिडिअ खालामनायखौ माने गारनाय नङा आरोखि, भिडिअ खालामबाय थागोन, आङो हंगारबाय थागोन। सापर्ट मोनो मोना जिखुनु जादोला आं हंगारबाय थागोन आरो बे चेनेलावहाय। जाय नोंथांमोना सापर्ट खालामनो गोसो खालामबानो जाबाय दे लोगोफोर।